नैथि दाखा जोमैथुआ शुटिं सोलिसिगोन माखासे समनि गेजेराव दिनै नैथि दाखा जोमैथुखौनो मोनसे फर्मेलि बेखेवनाय जादों थामहिनबा शुटिंनि सिगां मोनसे नेमखान्थि बायदियै एबा मोनसे आसार खान्थि बायदियै फुजा होनानै बेखेवनाय जाबाय चिरांनि सापागुरियाव थानाय हिमालय हटेलनि 6 फ्ल'राव दा बावनो माखासे बर'नि फावखुंगुर मुंदांखा एक्टर एक्ट्रेसफ्रा फैनानै बाहागो लाफैदों आरो बर'नि मुंदांखा दिथा होगिरि पंकज लाहारिनि दैदेननायाव आरो लिरगिरि फैला बरगयारिनि मोनसे स्ट'रि बानायनायाव बिथां पंकज लाहारिया दाखा जोमैथु दिहुननो थांगासिनो दङ एबा बिनि शुटिंआ सोलिनो थांगासिनो बे समाव आङो बिथांनिफ्राय मिथिना लागोन नोंथाङा आरो फिन मोनसे बर'आव मोनसे सावथुन सोरजिनो थांगासिनो दङ मोनसे खस्थ' खालामनायनि गेजेरजोंबाबो माबायदि टारगेट दङ टारगेटआथ' रायजो राजानि गोसो देरहानाय जोङो हाजासे खस्थ' खालामनानै सान हर बार अखा जेखौबो जोङो सिंखावलांनानै जोङो रायजो राजाफोरनि सिगाङाव मोनसे देरहासार सावथुन लाबोगोन बे आंनि फोथायनाय बयबो मोजां मोनगोन सावथुनखौ साक्सेस जागोन आरो आंनि आन्दाज एक्टर आरो एक्ट्रेस आरो गुबुन आदार्स फाव सोर बाहागो लागोन नोंथांनि बे दाखा जोमैथु सावथुनाव बेहाय गोदोनि पार्ट 1आव जिखिनि लिड एक्टर दंमोन बिथांमोनानो थागोन लोगोसे नैबे सावथुनाव नैथि खोन्दोआव जोङो गोदान केरेक्टार्सबो सोनाय जाबावदों बिथांमोनखौ जोङो अडिशननि थ्रुयै लानाय जादों खोब मोजां खुदियाफोर गथ'फोर जोङो सायख'नानै मोन्दों आरो मालानिफ्राय जागोन बे शुटिंआ नोंथांमोना दिनै बेखेवबाय फर्मेलि शुटिंनि खामानिया गाबोन आर्लि मर्निंनिफ्राय जागायसिगोन दिनैथ' मथा मथि जागायबायानो होनना बुंजायो गाबोननिफ्राय जागायसिगोन आरो शुटिंनि खामानिया टारगेट माला नुनो मोननाय खालामनो नागिरदों रायजो राजानि गेजेराव जोङो मस्ट प्रबेबलि जोङो बाय आगस्ट बा जुलाइ जोङो रिलिज हैनो नाजागोन आरो बेसेबां गोबावसो लायो शुटिंनि खामानिया शुटिंआथ' हमना ला 1 मान्थआ नांखागोन बाखि पस्ट प्रडाक्शननि खामानिया बिदिनो 2 मान्थस लागोन आरो आफ्टार 3 मान्थसनि उनाव मथा मथि रेडि जागोन नोंथाङा गोबां सिनेमा दिहुनबोबाय नोंथांनि दिथा होनायावनो रायजो राजाफ्रा बर' सावथुन मुलुगा माबायदि रायजो राजानि अनसायनाय मोन्दों आरो इयुनाव माबायदि थांखि दं दा जोङो जिखिनि दावगाबोबाय जागायजेननायनिफ्राय दिनैसिम जिखिनि दावगाबोबाय बेहाय रायजो राजानिनो बिहोमा दङ गोदोनिफ्रायनो रायजो राजा बिथांमोना जोंखौ अनसायबोगासिनो आरो बिथांमोननि अनसायनायावनो जोङो दिनै एसे गाबोन एसे दावगाबोगासिनो दङ बिथांमोननि अनसायनायावनो जोङो नै दिनैनि थासारियाव मोनफैनो हादों उननि समफोरावबो बिथांमोना अनसायगोन बेखौ आं आसा थिदों नोंथाङा जिहेतु स्ट'रिखौ सासे एक्टर एबा फावगिरिनिफ्राय लानानै फैदों फैला जोरबोंगोन माबायदि जागोन स्ट'रिया एक्सुवेलि आदसा स्ट'रिखौ एक्सुवेलि फैला आदाया आंनो 3 बोसोर सिगांनो खोन्थादोंमोन बिथांनाव लिरनाय दंखायोमोन नाथाय बिथांनि लिरनाया गोमानायनि जाहोनाव आङो बिथांनि स्ट'रिखौनो आंनि पार्ट 1जों सोमोन्दो लानानै बिथांनि सानखान्थि आंनि सानखान्थि गोरोबहोनानै आं लिरदों खमैबो बे स्ट'रिखौ लिरनायाव आङो 2 बोसोरसो नांदों आरो बुंनो थाङोब्ला ओरैबायदि खाब जादों स्ट'रिया दाखा जोमै पार्ट 1जों नैबे दानि स्ट'रिया ओरैबायदि खाब जादों जायखौ नायनानै बयबो मुहिगोन होननानै आं आसा थिदों आरो बिथां पंकज लाहारिया दाखा जोमैथुखौ साननैनि उनाव एबा गाबोननिफ्राय शुटिंखौ सोलिसिगोन होननानै बिथाङा फोरमायबाय चिरांनिफ्राय निजोम दैमारि केमेरा पार्सन प्रनय चतुर्दर चिरांनिफ्राय